आं हाग्रामारिनि जारौ दैमारि। जानाया ओरैबायदि जादों, जेनेबा आंहा मेगन खाथियाव टिउमार जादोंमोन। बे टिउमारखौ आं थांनाय शुक्रबाराव अपारेसन खालामदों। अपारेसन खालामनायाव दा सिलाया दोङो, सिलायखौ खुलिनो डक्टरा बुंबाय, सारा खाथियावनो हुबिधा दोङोबा बे खाथियावनो खुलि जागोन बिदि बुंनायखाय आं खाथिनि सस्रापारा सिभिलाव थांदों। थांनानै खुलिनो बुंनायाव बायद'आ बुंबाय, सप्तासेल'सो जादोंबालाय बिदिबालाय खुलिथ'नाङा, 10 दिननि उनाव खुलियोबा मोजां जागोन। 7 दिननि उनाव बे 7 दिन जानाय लोगो लोगो खुलियोबाला बे सिलाया हेरेङा जाफाफिनबाला आखबार आरो गोदान सिलाय जाफाफिनगोन। बे खौरांखौ बुंनायखाय बायद'आ दे बिदिबालाय जागोन, नेक्स्ट मंगलबारफोराव आं फैसिगोन बिदि होननानै आं फैबाय। न'आव फैनायाव बे सस्रापारा खाथिनिनो सोरनापारा गामि होननाय दोङो, बे गामियाव टार्निं सारियालि जायो। बे टार्निंआव आंखौ बियो बेलबो होआखै, बेलेग गारिया बेल होदों, खिन्थु बे गारिया बेल होआखै। बेल होयि सायाव जों सानै लोगोमोन, आंदो सासे लोगो दंफायोमोन। बे लोगो जों साइड साइड थाबायबोबाय थानायखौनो बियो बेल होआलाफानो आंनि गारि आंनि खेनेखौ गारि सालायनायहैनो बोनानै लाना आङो जेब्ला बोबाय, आङो आगानथाम फासयनानै आङो आंनि खेनेखौ हमथाना थांबाय थादों। बे मानसिया बेलगुरिनि मेनला होननानै बुङो। सिनायखायो? सिनायो। जों बजार मोनसेयावनो सक माबा बजार जानाय जायो, सका मोनसेयावनो थांलायो, बेयावनो सिनाय मोनलायना माथो हारि होलायनाय जायो। आरो जेबो जेनेबा आखेर लानाय बेबायदि नांलायनाय खमलायनाय बेबायदि गैया। बियो मा साननानै बेबायदि खालामदों आं मिथिला आरो बुंनो हाला। बे मा खालामो बिथाङा, मा खालामो बेयो? बिथाङाथ' जेनेबा दाथ' पार्टि दोङो ना, UPPL BPF, दा बे जाबाय बिपिएफनि मानसि, आं जाबाय आरो इउपिपिएलनि मानसि। बिसोरो पार्टि लानानै खामदोंबो जानो हागौ, आं बेखौबा बुंनोबो थांला। बियो जाबा लोङोबो जायोबो, लोंनानै जुदि आंखौ बिदि खालामदोंबो जानो हागौ आरो। दा नोंथांनि सायाव बेबायदि जेनेबा घटना खालामबाय, दा नोंथाङा बेनि सायाव माबाफोर राहा लागोन नामा? आंथ' जेनेबा आंखौ बेबायदि खालामनायाव आं बेखौ केस रेफार खालामनाय जाबाय आरो। जाबाय। जुदि आरो आंखौ जुदि बिदि खालामाबा, एक्सन लायाबा, आङो जुदि आंखौ लामा दथायाव माबा मोनसे खालामोबा, आं हिनजाव मानसि, हौवा मानसिखौथ' आं हाया। बेनिखायनो आं गावखौनो गिनानै साबधानाव थानो होननानै आं जेनेबा बे केसखौ होनाय जाबाय। दों लोगोआव सासेल'सो दङ। दा बियो मा खालामदों लोगोआ? लोगोआबो आंखौ बोनायखौ नुनानै बिबो रायदों, लाजिया नोङो मालाय हिनजावखौ बेबायदि खालामनो, दाय गैया मा गैया, जोंथ' जोंनि लामाखौसो फैबाय थादों, नों गारि बेलबो होआ मा होआ सिरिहै फैनानै नोंथ' बेबायदि खालामनाया मोजां जायाखै, बिदि बुंदों आरो बियो।